जे मिया साल थांनायो बदर मिছিল आमसाइनि ताखु अजित जेटा लामा सासलांमोन हयते बा बुतगै दाहाकै टक्सर खाइजागै लामा समान ओ बिसयतन रगै बिन बिहिगनो थानाव तुमन यागुलो ताबसो जरतै तामतामो कग्र खोजा जाखा आव बुरिनि बुमंगै बत कायसा कलंकिनि हाय नै जों अब समाज कायसा तिनि हामिया बेलेखनो सृष्टि खालायखाबो कारण जों नुखुं खागांखाय बुसाय बुसानो माया नांना नांमानि ओ मायानो एकदम खालायनो खिबिबो बुरिनि बुमंगै कायसा कलंकिनि बुमंग खालायो बो हाय बुरि रक समाज जे दंनाय रक ओंखाय अबनो ताबो सुगरतै जों आरो थानाव सिनि जे बुरि रकनि कमिटि हयते जों फाइलेगा कारण अबंखा साया ताक बिनि बुसा बुरि गनै दंगो हनै खोनाव बुसा बुरि गनै ओमफ्राय अब बुसानिबो लाइफ सेसुं थाखा सेसनु होननानै ता बताबो कायसा बिनि बुसारंनिबो गोबाल कायसा कलंक खालाय कालां थाखा ओमफ्राय बुसानि बो लाइफ सेसुंखा बिनि निजे सब लाइफ सेसुंखा बिनि बुसाइनो बो बुथारि सिरगा गावबो कायसा जों समाजनि बिलायखिनो हामिया होनो मुंतै हाय बुरि रंनो जों समाजक गराकनि साइकेबो गराक माजरा रुइ जों समाजनो गाहाम खालायथि सानानि बागै जों बिनि अर बुरि कमिटिनि फायते जों बुरि मियानि सालो जेटा रिता देब्रु माननो थानाव तो जांमा यागलो ताबसो जरतै या काखा ना ताबसो जरतै साइदमा खा बुथानाय साबो अब तो जों जे ताबु मीडियानि थ्रुतेना आंखो जे आजागा थाङै नुगैयाखौ आं मीडिया फेके यूट्यूब राव नुगैनो साइमानैनो आं बिनि कमिटिनो फायते जों बुरि रंनि दाबना बुरि रंनि सोशल वर्कार खालामनो फायते जों थायो अर दांनाय फेका बुरि रंजाखा गांगाय दाखु जरतै जों जे साइमा माने बुरि बसिका हनै खानाव बुरिनो बुथार हनै ताइ बिनि लगी सला बंख जे बोलाय सासमाइलाय गंलायने जेला अब जेला बरम जाखा हनै खानाव जों अर थाना थायो साइमाका सलानिके पारा रो कामी रो बर सलानि पारा कामिले आं अब डिटेल्स साइमियाखौ रमजाखाबो सिनि साइमाखौ जोंबो दाबो नायनो थांनो फायते साइमानाय मुंग डक्टा मसलानि तामरो खाइतो मुंग गांकाय किसा खानामानि विशाल देबरमा हनै खानाव ओंखाय कन्ट्रेक्टर काम खाइतो हनै जम्पुनि हनै किसा खानाव ओंखाय बुंनि लगियो ताइ ओइनो बरक बदा दंना ना अम हाइकोनो सने बुंनि लगियो ओइनो बरक दा दं अब जों नायनो थांनो थेकेनो साइमानाय बुंनि बरंनि जे नायनो फैते जों ताकु जरते बरकनो कुनि हनै खानागा नायनो थांनो थेके तामुरि फुदि